गरजन मोसाहारिया कुनु जनगोष्ठीजों रिकगनाइज खालामजानाय लिडार नङा आरो इंलिसाव मोनसे बाथ्रा दं एम्प्टी वेसल साउन्ड्स माच होननानै जायहा जेबो मैल्य गैया बे ब्लां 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 खुगासिनो बुङो बेनिखायनो बिनि बाथ्रायाव खुनु मैल्य गैया आरो बिनि खोथायाव रावबो गुरुत्वबो होआ बि जि स्टेटमेन्ट होयो बास्तब होनानै रियेलिटिखौ होनानै खुनु दिन बुङा जास्ट गोसोआव जि फैयो बेखौनो बुङो बेनिखायनो बिथांनि खोथाजों रायजोफ्रा रावबो सोलिया रावबो खोनासङा बेनिखायनो जों गुरुत्व होआ आरो बिथांनि खोथाखौ बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारिया बेरामिफोरनो चेक रानदों। दिनै उदालगुरि नोगोर आफादनि मावखुलियाव बानजायनाय हाबाफारियाव केन्सार बेरामिफोरनो 30,000 आरो गुबुन बेरामफोराव भुगिबाय थानाय बेरामिफोरनो 15,000 रांनि चेक गथायदों। आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय बे अनसुंथाइखौ होनाय जादों। उदालगुरि जिल्ला इउपिपिएल दोलोआ बानजायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै अनसुंथाइनि चेकफोरखौ राननानै होयो बिटिआरनि डेपुटि चिफ आरो उदालगुरि बिधान सभा समष्टिनि एमएलए मुस्रि गबिन्द चन्द्र बसुमतारि बिथाङा। अनसुंथाइनि चेक मोननो हानाय बेरामि नखरनि सोद्रोमाफोरा आसाम आरो बिटिआर सरकारनिसिम गोजोननायजों साबायखर बावदों। जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि मुस्रि रबिन्द्र बसुमतारिया सामलायनाय हाबाफारियाव बाहागो लाबावदोंमोन। मिरु इउपिपिएल आफादनि CWC सोद्रोमा मुस्रि प्रमद बाग्लारिजों लोगोसे दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना। हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला इयुननि समाव बेबायदि आरोबाव गोबां बेरामिफोरनो सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनाय हाबाफारिफोरखौ मावफुंनाय जागोन होननानै फोरमायदों। जों उदालगुरि समष्टिनि सिङाव जायफोर बेमार आजारनि ट्रिटमेन्टनि थाखाय सहाय बिनानै दरखास्त बिथांमोननो चेक होनाय जाबाय आरो बियो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्व मुख्यमन्त्रि साहित्य फान्ड बिनिफ्राय होनाय जादों। साफा एमएलएनो बेमार आजाराव हेफाजाब होनो बा स्टुडेन्टफोरनो हेफाजाब होनो थाखाय 50 लाख करि होयो बोसोराव बिनिनो दिनै लास्ट सोलोंथाइ माबायाव बेमारिफोरनो होनाय जादों। दिनै 70 जन होनाय जादों। दरखास्त'कारिथ' बहुत दंमोन गासैनोबो होजोबनो हाया बेनिखायनो जिखिनिखौ जों हादोंखिनिखौ होबाय आरो जोंहा बेबायदिनो बिटिसि सरकारनिफ्रायबो केन्सार बिखान्थि आरो अनसुंथाइ बिखान्थि होननाय मोननै स्किम दं आरो बे स्किमाव बे केन्सार बिखान्थिनि थाखाय बोसोराव सासे एमसिएलएनो 10 लाख होयो आरो माबानि थाखायबो बे अनसुंथाइ बिखान्थिनि मुङावबो 10 लाख करि होयो आरो बेखौनो जों रानलायनानै बेखौ स्टुडेन्टफोरनो प्रत्येक स्टुडेन्टफोरनो जों 5,000 करि होयो। थांनाय बोसोरनि 10 लाखखौ जों इटिमेट होजोब्बाय आरो अनसुंथाइ बिखान्थिनि जिथु 10 लाख थाखा बेखौ जों होजोब्बाय। अनसुंथाइ बिखान्थिनि खेत्रआव मालाबा सोरबा एसे खम सोरबा एसे बारा मोनो कारण माबाखौ नाय सिटुएसनखौ नायनानै जों बेखौ होनाय जायो आरो दिनै जिखिनि होदों केन्सारफोरनिया हयथ' सोरबा 30,000 सोरबा 20,000 मोनदों आरो बे खेबसेब्लाबो 5,000 करि होनाय जादों आरो बेनिखायनो जों बेबायदिनो होदों थोजासेथ' जों होनो हाया जिखिनि दं बेखिनिखौ होनाय जादों। गरजन मोसाहारिया कुनु जनगोष्ठीजों रिकगनाइज खालामजानाय लिडार नङा आरो इंलिसाव मोनसे बाथ्रा दं एम्प्टी वेसल साउन्ड्स माच होननानै जायहा जेबो मैल्य गैया बे ब्लां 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 खुगासिनो बुङो बेनिखायनो बिनि बाथ्रायाव खुनु मैल्य गैया आरो बिनि खोथायाव रावबो गुरुत्वबो होआ बि जि स्टेटमेन्ट होयो बास्तब होनानै रियेलिटिखौ होनानै खुनु दिन बुङा जास्ट गोसोआव जि फैयो बेखौनो बुङो बेनिखायनो बिथांनि खोथाजों रायजोफ्रा रावबो सोलिया रावबो खोनासङा बेनिखायनो जों गुरुत्व होआ आरो बिथांनि खोथाखौ कर्नाटकनि जितु इलेक्सननि रिजाल्ट बेयो जिहेतु कर्नाटकआव बिजेपिनि सासन गैखायामोन दङमोनब्ला बेखौ बिथांमोना थांनाय बाराव बहुद माबा खालामनानैसो मावगोन बहुत पलिसि खालामनानै बहुत माबा खालामनानै मावगोन षड़यन्त्र कनस्पिरेसि खालामनानै बिजेपिया सरकार दादों बेनिखायनो दा बेनि एगेन्स्टै रायजो राजानि मोनसे सेन्टिमेन्ट दंमोन बेनिखायनो हयथ' बिजेपिखौ देरहाहोआलासिनो कंग्रेसखौ देरहाहोनाय दा एखे बारहावा गासैबो हादोरनि गासैबो सोलिगोन होनना जों बुंनो हाया टाइम सिटुएसन बियो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन जायो जों कंग्रेसनि मावथिफ्रा रंजादोंबाबो एक्चुअलि ग्रास रुट लेभेलाव रायजो राजानि सेन्टिमेन्टआ मा जाना दं बेखौ जों बुंस'नो हाया बेनिखायनो
कर्नाटकआव कंग्रेसआ देरहादों होननानै आसामावबो देरहागोन बिनि खुनु ग्यारेन्टि गैया बेखौ समासो दिखायगोन नायनोसै समा माबायदि जायो कारण कंग्रेस दासिमहालागै कंग्रेस वर्कारफोरनि गेजेराव जोंबायदि मोनसे एक्जिस्टिं गभर्नमेन्टखौ फेजेननो हानाय बेबायदि माबा मामोन बेबायदि बारहावाखौबो नुवाखै आरो कंग्रेसनि जायफोर लिडारफोरनि जिथु कारिश्मा देरहानायनि जिथु मा किलिं इनस्टिंक्ट लिडार हिसाबै पार्टि हिसाबै बेखौबो जों दासिमहालागै नुनो मोनाखै बेनिखायनो जुदि कंग्रेस लिडारफ्रा सानदों जे एबार कंग्रेसनि देरहासिगोन बेयो बेसेबां बास्तब जागोन बेखौ समाजो देखायो